बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि आमोलाव माबोरै साख्रि होयोमोन आरो हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथाय समाव मा फाफ खामानि मावनानै गालांखो हाग्रामा महिलारि बिथांनि फाफखौ दायो सोर सुस्रांनो गोनां जाबाय थाखो नंगौ बे समाव बेफोर बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथांखौ थांखिना बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा बुंबावदि हाग्रामा महिलारि बिथाङा होनाय साख्रि मावग्राफोरा गोबां जेंनायाव दासान्दि गोग्लैना दं आरो बेथन मोननोबो हायाखै। थारैनो हाग्रामा महिलारि बिथांनि आमोलाव मोननाय साख्रि मावग्रा बिथांमोना बेथन मोनमाराखै नामा? बेयो मोनसे गेदेर सोंथि जानानै थाबाय आरो कास्टम बिथांनि सायावबो बे समाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि खुगायाव। लोगोसे हाग्रामानि आमोलाव मावनानै गालांनाय फाफफोरखौ दायो इउपिपिएल सरकारा सुस्रांनो गोनां जागासिनो होनना थांखिना बाथ्रा बुङो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे आथिखालाव प्रमद बर' बिथाङा माबोरै साख्रि होगोन आरो आथिखालनि साख्रि मावग्राफोरा इयुनाव माबाफोर जेंनायाव गोग्लैगोन नामा बेफोरखौ लानानै बाथ्रा बुङो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदों थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा माबोरैहाय साख्रि होदोंमोन आरो हाग्रामा महिलारि बिथांनि माबायदि फाफ मावनायखौ आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा सुस्रांनो गोनां जादों जों बिथांनि बुंनायनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। आथिखालाव घुसनि बाथ्रा गैला जेबो गैला इन्टारभिउ जाय पास खालामो बिनि साख्रि मोनगोन। साख्रिखौ जों एसआइउखौ नेगासिनो दङ जेला स्टेट गभर्नमेन्टनि एसआइउखौ मोनगोन लोगो बिथांमोनखौ जों एपइन्टमेन्ट होगोन। हागौमोन हाग्रामाबा खिन्थु हाग्रामानि जि होनाय साख्रिफोर दिनै बेथन मोना बिथांमोना सिएसबि सिलेक्सन गैया कन्ट्रेक्सुएल बिराद प्रब्लेमाव गोग्लैना दङ। दा बिथांमोनखौ हाग्रामाया मानो जेंनायाव खोख्लैना गालांखो कास्टमखौथ' आंहा बुंनांगौ गैया खिन्थु कास्टमनि गुरु हाग्रामा महिलारि बिथाङा मानो दिनै बेबायदि जेंनायाव खोख्लैना गालांखो साख्रिखौ हो साख्रि मोजां हो जों दा साख्रि होदों रावबो जेंनायाव गोग्लैनाय नङा। 3,000निख्रुइ बांसिन साख्रि होबाय रेगुलार 99खौ थाखा लायै बिसोरखौ फेसना दोननाय बायदि खालामदोंमोन। बे 99खौ जोङो आथाना फैसा लायालासिनो बे बोराय बैसोनि मानसिफोरखौ जों साख्रिखौ होजोब्बाय आरो टेट पास खालामनायफोरखौ बिथांमोना गारना दोन्दोंमोन 6 मान्थ टेट होननानै बिसोरखौबो जों रेगुलार खालामबाय। स' दिनै बिपिए बा जिपिनि गन्दगलखौ खालामलांबाय बेखौ दिनै जों थिग खालामगासिनो दङ। मानो हारिनि सार्थआव समाजनि सार्थआव ओनसोलनि सार्थआव 99नि साख्रिखौ 1999 मायथाइनिफ्राय बेसेबांबार थगायबाय बेसेबांबार रां लाबाय दिनै होगोन गाबोन होगोन नाथाय दिनै बिथांमोननि साख्रिखौ जों रेगुलार खालामबाय आद्रा थानायफोरखौबो जों खालामनो नाजादों। दा नंखायनो दिनै मानसिया खुगा दोङो होनना जानला मोनला बुंनो मोना। आगोलनि पाप बिथांमोना मावलांनाय पापखौनो जों दायो सुगासिनो दोङो। मानोना हारिया जौगानांगोन सोमावसारनानै सेक्रिफाइस खालामनानै फैनाय मानसिफोर दा बे मानसिफोरखौ अननांगौ नायनांगौआ जोंनि बिबान। राजखान्थि खालामनायनि नामाव जाथिखौ थगायनाय जानला मोनला खालामनाय बे खामानिखौ जों खालामनाय नङा। साख्रि जि मोनसे होगोन मोजां साख्रि होगोन आरो खुनु घुस घास नङा पार्मानेन्ट साख्रि होगोन बिथांमोननि बायदि कन्ट्रेक्सुएल माबा माबि होनानै समाजखौ जेंनायाव खोख्लैनाय खामानिखौ जों मावा। ग्रेड 4 ग्रेडनि जिथिया इन्टारभिउआ जागोन बेनि थाखाय बयखौबो एवारनेस खालामनो नागिरदों जोङो। इन्टारभिउआवथ' जागोन साख्रिखौथ' मोनगोन बयबो खिन्थु एवारनेस खालामनो नागिरदों जाहाथे इन्टारभिउखौ मोजां लिरनो हायो बयबो। ओंखायनो जोङो नाजागासिनो दङ बेखौ दफाफोरखौ मावफुंनांगौ। भारत सरकार आसाम सरकार बयनिबो कमिटमेन्ट जोंनिबो कमिटमेन्ट बियो दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ एनडिबिनिबो कमिटमेन्ट दा बेखौनो लानानै जों खामानि मावगासिनो दं।